Hello everyone, खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो About Bodo Celebrities YouTube चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटल आरो थाम्बनेलखौनो नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ बे भिडिअआ मानि बागै जागोन। स' लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव फैलायबाय आं दायो गोदान मोनसे आपकामिं बड' मुभिनि सायाव आपडेट्स लानानै। स' लोगोफोर बे आपकामिं बड' मुभिया मा आरो बेयाव जों सोरखौ फाव खालामनायखौ नुनो मोनगोन स' मिथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोफोर बर'निनो मुंदांखा फावखुंगुर लोगोसेनो सावथुन दिहुनगिरि बिथां स्वपन कुमार बिथांनि डाइरेक्सन होनायाव काश्मीर टु बड'लेण्ड मुंनि मोनसे आबुं बर' सावथुन फैगासिनो। ओमफ्राय लोगोफोर काश्मीर टु बड'लेण्ड बे आबुं सावथुनाव जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन ATG दैमारि बिथांजों लोगोसे बर'निनो मुंदांखा फावखुंग्रि फुजा मोसाहारि बिथांखौ आरो बे मुभिनि प्रडिउसारा जाहैबाय दैमारि प्रडाक्सन। ओमफ्राय लोगोफोर बे गोजोनथाव खौरांखौ स्वपन कुमार ब्रह्म बिथाङा गावनि ससियेल मिडिया एकाउन्ट जेरै फेसबुक आरो इन्स्टाग्राम मोननैयावबो शेयार खालामखादों, नोंथांमोना फल' खालामोबा नुखादों जानांगौ। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना काश्मीर टु बड'लेण्ड आपकामिं बड' मुभिनि बे खौरांखौ मोननानै नायनो थाखाय एक्साइटेड जाबाय नामा? कमेन्टआव खोन्थाहरदो, आंथ' नायनो थाखाय जोबोरैनो एक्साइटेड जाबाय लोगोफोर। स' लोगोफोर दिनैनि सर्ट आपडेटआ बेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय। स' लोगोफोर गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।